आथिखालनि माने थाखानाय एक्जिस्टिं जाय माने EM दं दावबायसा बर', हयथ' बिथांनि थाखाय टिकेटआ मोनसे माने प्रब्लेम जाहैनो हागौ। आरो जोङो खोनादों माने प्रमद बर' बिथाङा नेरसोन बर' बिथांनो टिकेटखौ होगोन, भेरगावआव टिकेटआ कनफार्म होननानै लेंनानै लांदों। आरो बिदि जुदि जायोब्ला हयथ' UPPLनि न'खरावनो भेरगाव समस्थियावहाय माने गुरलाय गुजाय नुजागोन, जों बेखौ नुहुरदों। भेरगाव ब्लकनि मोनसे जर'खा मेल जादों आरो बावहाय गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि दिनैनि बे मेलनि गेजेरजों सायख'नाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ, थांनाय 20 तारिख एप्रिल दाननि बावहाय भेरगावनि आफादगिरि आरो बारग' डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPLआव बिथाङा हाबहैदों। आरो बिथां थांनायनि उनाव जोङो दिनै गोदानै मोनसे गोख्रों मोनसे आफाद दानाय जादों। आरो बुंनो थाङोब्ला नेरसोन बर' बिथाङा सासे केन्डिडेट दाबिदारमोन, खिन्थु बिथाङा माखासे पार्सनेल प्रब्लेम गोबां जाबायमोन आरो बेनि थाखाय बिथाङा BPF दोलोआव थायाखै आरो BPF दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव बिथाङा थांनायनि खोथा गोबां सान सिगांनिफ्रायनो सिन्था खालामबाय थादोंमोन। आरो बिथाङा दिनै भेरगावनि माने UPPL दोलोआव हाबनाया आथिखालनि माने थाखानाय एक्जिस्टिं जाय माने EM दं दावबायसा बर', हयथ' बिथांनि थाखाय टिकेटआ मोनसे माने प्रब्लेम जाहैनो हागौ। आरो जोङो खोनादों माने प्रमद बर' बिथाङा नेरसोन बर' बिथांनो टिकेटखौ होगोन, भेरगावआव टिकेटआ कनफार्म होननानै लेंनानै लांदों। आरो बिदि जुदि जायोब्ला हयथ' UPPLनि न'खरावनो भेरगाव समस्थियावहाय माने गुरलाय गुजाय नुजागोन, जों बेखौ नुहुरदों। आरो नेरसोन बर'आ आरो बेखौनो आसा खालामनानै दिनै हयथ' UPPL दोलोआव हाबनायनि मोनसे खारन जागोन। आरो गुबुन मोनसे खार'ना जाबाय गावहा बेक्तिगत प्रब्लेम, पार्टियाव जेबो प्रब्लेम जायाखै, खिन्थु गाव हारसिङै पार्सनेलि गोबां माखासे माने बेक्तिगत प्रब्लेम जादोंमोन बिथाङा। आरो बेनि थाखायनो दिनै बिथाङा UPPL दोलोआव हाबदों होननानै जोङो मोनथिगौ आरोखि। आरो बिथां हाबनायनि उनाव दायो UPPL दोलोआव थांनायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय दा BPF दोलोआव फैनो थाखाय बिराद माने गोबां बुरजाथार सेंग्राफोर आरो लोगोसे पार्टिनि माखासे सिनियर लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव हाबनो थाखाय माने रेडि जागासिनो दङ। 500 जननिबो बारा UPPLनि मानसिफ्रा दिनै BPF दोलोआव फैनो थाखाय रेडि जानानै दङ। जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि BPFनि रेजेक्टेड लिडारफोर, आरो बिथांमोना गाव हारसिङैनो माने गावनो सेल्फ क्रिएटेड प्रब्लेम्स, माखासे गावबा गावनो प्रब्लेम जाखाबायमोन आरो बिथांमोना पार्टिनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै। सोरबा सासे लिडार थांदों, खिन्थु लिडार गाव हारसिंसो थांदों, खिन्थु रावखौबो लांफानो हायाखै। आरो सासे थांदों जोंनाव माने 100 जन हाबफैदों, जेराव माने नाम्बार्सआ बारा जायो, जेराव माने संखिया बारा जायो, बे पार्टियासो इलेक्सनाव देरहायो। सोरबा नेताजों माने पाब्लिक गैया, थांफायाखै रावबो, जोंनि वार्काराबो थांफायाखै। आरो जायनो UPPLआव हाबहैदों BPF नागारनानै, बिथांमोननि भबिसआ धंस' जादों। BPFआव थानाय समाव लिडारमोन, सोरबा सोरबा BPFआव थानाय समाव टिकेट रानग्रामोन, दा UPPLआव हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगोर मोनाखै, समस्थियानो गैया बिथांमोननि थाखाय। खिन्थु बिथांमोना UPPLआव थांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जानायखौ जों नुदों। आरो BPFआव थानाय समाव बिथांमोना जा मोनसे स्टेटास दङमोन, लिडारशिप स्टेटास, आरो बिथांमोनखौ मोनसे पजिसन होनानै हाइ कामान्ड हिसाबै जों बयबो मानियोमोन। खिन्थु UPPLआव थांनायनि उनाव बिथांमोननि पजिसन आरो बिथांमोना हाइ कामान्डनिबो जेबो मोनसे माने स्टेटास मोनहैयाखै। बिथांमोनखौ जास्ट सासे साधारन वार्कार हिसाबैसो UPPLआ लांनानै बाहायहैगासिनो दङ। आरो हाबनायनि आवगाय बिथांमोननो गोबां खोथा होनानै बुंदोंमोन, खिन्थु टिकेट होगोन, मा होगोन, लिडार बानायगोन, बायदिसिना ओरैबायदि सुबिदा होगोन। खिन्थु हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ UPPLआ माने धंस' खालामदों। आरो UPPLनिनो मोनसे मिसन सोलिगासिनो दङ, BPFनि सेनियर लिडार, दैदेनगिरि, गोरों मानसिफोरखौ लांनानै UPPLआ माने बिथांमोननि राजनैतिक भबिसतखौ धंस' खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिसन अभिजान दायो आथिखालाव UPPLआ माने सोलिगासिनो दं आरोखि। टाइगार माने एक्सुवेलि माने गोख्रों सासे माने सालायनो हानाय एबोल लिडार। हाग्रामा महिलारि सार माने हिमसेल हेभिं माने गुड केपासिटि टु लिड, माने बिथाङा माने गोबां माने गोख्रों दैदेनगिरि, सासे रोंगौथि गोनां, वेल एक्सपिरियेन्स। थांनाय लास्ट 15 इयार्सआव बिथाङा माने इलेक्टेड सासे माने चिफमोन आरो बिनि आवगायबो 2 बोसोर इन्टारिम समावबो बिथाङा BTCखौ सालायखादों। दा बे सेन्सजों माने मानसिफ्रा बुंदों माने टाइगार is back. दा माने गोख्रों सासे सालायनो हानाय दैदेनगिरिया आरोबाव माने रिटार्न जागासिनो दङ। बे खोथाखौ माने मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फोसावबाय थानाय जों नुदों आरोखि। UPPLआ गावसोरो माने UPPLआव जेसेबां लिडारफोर दङ, फार्स्ट टाइमनि थाखाय बिथांमोना इलेक्टेड जादों। फार्स्ट टाइमसो EM जाफेरदों, सोरबाया फार्स्ट टाइमसो चिफ जाफेरदों। खिन्थु BPF दोलोआव थानाय लिडारफोरा वेल एक्सपिरियेन्स आरो फाइनान्सियेल रुलखौ मोजाङै रोंगौ। आरो BPFआव थानाय समाव नोंथांमोना लाइबिलिटिसनि खोथा खोनादों। एसे एनै लाइबिलिटि, खामानि मावब्लासो लाइबिलिटिस जायो। खामानि मावालासिनो फैसाखौ रिटार्न हरबाथ' बोरै लाइबिलिटिस जानो? दा बिथांमोना खामानिखौनो मावासै, सेंसनखौनो होआ। नायै नायै 5 बोसोरा ओरैनो बारलांबाय। जेरैबायदि लामा दालां डेभेलप जानांगौमोन, स्कुल कलेज जानांगौमोन, मेडिकेल हस्पिटाल जानांगौमोन, फ्लाइअभारफोर लुनांगौमोन, बिथांमोना गोबां माने इन्जिनियारिं कलेज, एग्रिकालसार कलेज, गोबां माने सिक्खा अनुस्थान बानायनायनि खोथा होदोंमोन। बिथांमोना मावनो हायिनि थाखाय माने दिनै फान्डआ इउटिलाइज जायाखै आरो बोसोरफ्रोमबो माने इउपिपिएल सरकारनि फैसाया दिनै रिटार्न जागासिनो दङ। आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाबाय, 5 बोसोर सरकारा कमप्लिट जानायनि उनावबो बिथांमोना बिटिसि हिसाबैसो सरकार सालायनो गोनां बायध' जादों। फैबाय थानाय समावबो बिथांमोना बिटिसियावसो इलेकसन गेलेनांगोन, not BTR. बिटिआरआव इलेकसना माब्ला जागोन? माब्ला बिटिआर बिथांमोना अफिसियेलि माब्ला बिटिआर लिरनो हागोन? दिनैसिमबो बिथांमोना अफिसियेलि बिटिआर लिरनो हायाखै आरो हानायबो नङा भबिसत। आरो बिथांमोना बिटिआरआव इलेकसन गेलेनो मोननायबो नङा। इलेकसनखौ बिथांमोना एज ए बिटिसि हिसाबैसो गेलेनांगोन। हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय, सृष्टि खालामनाय, 2003 सनाव सृष्टि खालामनाय बिटिसिआवसो बिथांमोना दाबो इलेकसन गेलेनांगोन फैबाय थानाय इलेकसनखौबो। नङा, बे लामाखौथ' जास्ट माने लामायाथ' दंखायो। दिल्लीनि जिथु कयला स्कुलनि लामा इन'ग्रेसन खालामदों बड'फानि नामाव, वेल एन्ड गुड। खिन्थु जोङो सानदों, माने लामाखौ जास्ट मोनसे बड'फानि नामाव नाम लिरस्लायस्लाय बड'फानि मोनसे मिउजियाम खुलिमोन।